Hey guys, नै नोंथांमोन जोंनिथिङै मोनायावबो सिथायो नोंथांमोना सोर सोर नायलांनो गोसो नायलांबाय थाबानो जाबाय जोबोद साखिदों आगर एरनाय बावसो नै हारसिं लादों मालाय आगर थिखोग्राया लोमजादों दिनैहाय जोबोद साइस नुदों आयै सोर सोर नांगौ नों मेसेज खालामबानो जाबाय आंनावहाय नाम्बार होखानाय दंखायो सिगांनि भिडिअआव बे भिडिअआव नाम्बार होनाय जानाय नंला सिगांनि भिडिअ थांनानै नायबासो मोनसिगोन आंनि नाम्बारखौ जोबोद साइस नुदों दख'नाया बिमानिया लाजिबायनो सिथाग्राया भिडिअआ नुजाफेरा नालाय ओंखायनो लाजियो आगरबो एरलायदों मालाय आखाइजोंनो एरदों नै बे आगरा 8 बाथि गुफुर कालारनि नैबे 6 बाथि खांख्रिखला आगर मुस्रा जोब्बाय नै दा बोरै खायो नायलांदो बुरिफोरखौ जोबोद समायखागोन सिख्लाफोरखौ समायनाय नङा सिख्लाफोरा दालाखाबो बुरिफोर गानग्रा जा दख'नायानो आयो बैसागुआवल' बिहरदो बयबो लानो लुगैखागोन नुबानो नै बाय बाय लोगोफोर